नोंथांमोनहाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेलाव नायना मिथिखाबाय मानि सायाव जागोन दिनैनि भिडिअ'आ होनबा लोगोफोर जोंहा बै समाव माबायाव 2023आव माबा गायदोंमोन ना बिफां गायदोंमोन ना अमृत ब्रिक्शा आन्दलननि बेनि सायाव जागोन आरो लोगोफोर ओमफ्राय सोरबायदिया मोनगोन सोरबायदिया मोना आंथ' मिथिला ओमफ्राय दा बेखौनो भेरिफिकेसन फैबाय ओमफ्राय दा बेखौनो फट' खेबनो थांनो नागिरदों लोगोफोर लिस्टआव दं होनदों दंना गैया जिखुनु जाया थांनो नागिरदों आङो ओमफ्राय आङो नै जानला देलायलाबायबाय आं मानसिफोरबायदि हाइफाइ देलायलाबाया ओमफ्राय आंहा बुहुद टेनसनाव थायो मानो होनबा मानसिफोरबायदि गोसोबायदि आं देलायनो हाया आङो सोरबाया सानगोन जाम्बि देलाय रोङा मानो रोङा जायाफ्रा मा सानगोन ना नाथाय बिदि नङा लोगोफोर आंहा ओरैबायदि टेनसनाव थायो ओमफ्राय दा आं बेखौनो दहाय मोनसे माबायाव सासे इउटुबारनाव नुदों आरो ओमफ्राय दा बेखौनो आं सानदों आरो ओरैबायदि नुदों नालाय आङो बिफाङा थांदोंना थाङाखैबा न' थांदोंबा एस ओमफ्राय दा आंनाथ' थांजोबदोंमोन बिफाङा सिगां गायनाय बिफाङा थांजोबखादों ओमफ्राय दा थाङै गायफिनजोबनाय जाबायना बेखौबो खिथानो रोङासै ना माखासे मानसिफोरा ओमफ्राय नेक्स्ट टाइमावथ' सयदाल बिफां गायनानै आपल'ड होदों ओमफ्राय बेखौबो होजोब्बाय आङो ओमफ्राय दा थांदोंबा एस होनांगौ थाङाखैबा न' होनांगौ नङाबा मोननाय नङा बेबायदि होनायसो बुजिबावदों आं ओमफ्राय दा आं बेखौ बुजिला जेबो मिथिनो मोनासै आङो बोरै जागोन आरो सोरबाबा होनबाय 3 बोसोरनिफ्राय 3-4 बोसोरनिफ्राय 13-14 बोसोरसिम माबा हिनजावसा गथ' थानांगौ हौवासा गथ'खौ मोना होनना ओरैबायदि नाना रोखोम बेबायदि रायलायदों आरो आं जेबो मिथिया दा बोरै दा थांबासो मिथिसिगोन ओमफ्राय दंना गैया जिखुनु जाया लिस्टआव दं होननानै बुंदों नाम दंना गैया थांबासो मिथिसिगोन आङो दा थांबा जाहायो देखायलां आं बिफाङाथ' थांना दंखायो देखायनि नोंथांमोननो गासिबो फांनैनि गेजेराव फांथामानो दं आंना 2023 ना आं बेखौ देखायनि र' नैबेलायथो नै गिदिर बिफांखौ गायफैदों नालाय आं जि गिदिर जाबाय आरो दानस'बावदोंसो आरो हावरि दंबावो बिफांखौ लाबोदोंमोन आङो बेहा सफारि बिफां ओइ थाइजौमोन ओमफ्राय फांसेया नै देरजोब्बायानो आंना नै बेसेबा गोजौ नै उन टाइमाव लाबोनाया उग्रुखौ मोनबोजोबदोंमोन आं 6 दालबो दा बोरै जायो दा मेरला मानसियानो माथो ओमफ्राय मेरला मानसिफ्रानो मोननाय नङा होनदों नालाय ओमफ्राय गोबाङानो मोनगोन गोबाङानो मोना अनेक रिजेक्ट थांदों होनदों ना दाथ' निउसफोराव ओमफ्राय मानसिफ्रा जोबोद दुखु मोनदों जेला खामानिखौ मावबाय जेला बयबो फिथाइखौथ' थायजानो लुगैगोन ना ओमफ्राय मानि थाखाय बेबायदि रिजेक्ट थाङै बेबायदि जालायलायनांगौ फरमा बेखौथ' आंबो मिथिला लोगोफोर ओमफ्राय नै आंहा बैथिंनि दाउ बिगुर सावदों बेखौ लाना गालांखानोसै ओमफ्राय दा फैनानैल' संफैनोसै आरो आं एसे देखायलांदे आंनि दाउ बिगुरखौ दा माजों जायो बेखौ देखायलांनि नै जोंहा लागायलायबाय दाउ बिगुर सावलायबाय बेखौ एवजानोसै एखेहाव आथिङा नै गामसाबो लामफैजोबदों सिथ्लायाव होथारसैलाय जोङो दाउ आथिं माबाजों एसे जाथ्रायसैलाय जानायाव जानाय लोंनायाव लोंनाय आंहा नै दासो फैदों मानसिफ्रा थांग'जोबलायलायबाय मोनालायथारबायमोन ना सिङाव दंना गैया नायनायसै आङो नै सिङाव दङ नै सोरबा नामानो गैयानो जोंना सानै गैया दर्शन ग्रुपआव बोरै जाखो मिथिला आङो सिङाव दङ थांनाय नायनि आं सिङाव सोहान ओमफ्राय नै दा खेबबाय गोलावैसो खेबनाय नालाय नै बेबायदि होफाबाय आङो लकेसन नांगौ नालाय फट'खौ बेबायदि खेबबाय आरोखि नै दा जोङो जा साबसे दङ बेयावनो नुखाबाय नोंथांमोनहाबो ओमफ्राय सोरहा बेबायदि जादों नाम फैयाखै सोरहा मोनदों जोबोद दुखु मोनसिगोन आरो मोनैया दुखु मोनसिगोन मोननाया जेबो साननाय नंला नै आंखौ सानजों सेलफि लानाय नालाय गुसुं नुबाय फट'खौ ओमफ्राय नायलाय माबायदि आइया ओमफ्राय आं दा फैफिनबायानो लोगोफोर ओमफ्राय सानै गैया बोरै बेबायदि जाखो आं मिथियासै 10 जनाव सानै गुगाबाय दा 8 जनल' जाबाय लोगोफोर आं बिदिबा भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय